खुलुमबाय बड'लेण्ड आपडेट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय राहुल बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ थाबैनो नायबिजिरनानै साजा होनो बड'लेण्ड फरायसा आफादनि गोख्रों दाबि। जरहाटनि चन्दन नोगोराव खास्रि बिस्रियै उदालगुरि जिल्लानि 1 नं सान्तिपुर गामिनि नगेन बसुमतारीनि फिसाज्ला डक्टर राहुल बसुमतारीखौ बुथारग्रा दुथांखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनानै गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों बड'लेण्ड फरायसा आफादा। मैया रबिबार मोनाबिलियाव क'क्राझार सहरनि टिंगापारायाव थानाय क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड फरायसा आफादनि मावखुलि दुथांनि आखायाव खास्रि बिस्रि जिउ खोमानांनाय डक्टर राहुल बसुमतारीनि सोरगोआरि जिउनि थाखाय आलारि बाथि फोजोंनानै इसोरनाव आरज गाबो। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै गासिबो हारि माहारिफोरानो जौगागोन। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव देरहानो थाखाय राजखान्थि दोलोफोरा गावसोरनि सुबुं गोहोखौ दिन्थिनो गोसो दावहा नांगासिनो थानाय समावनो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि दुर्गा मन्दिरनि नाब्लाङाव मोनसे बिसायख'थिनि सायाव सावरायज्लायो। आफादाव बाहागो लानायनि उनाव प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि बिटिसि ओनसोलाव गासिबो हानि समान मोनथाय जौगाथायखौ मोननो हागोन। बिथाङा बुंबावोदि भारतनि साफ्रोमबो सुबुङानो हानि मोनथाय दं। बे मोनथायखौ रावबो सिखावनो हाया एबा बबेबा गोरोबथाया बे मोनथायखौ सिखावनो हाया। बे गोरोबथायाव बर'निल' मोनथाय दं होननाय फोसावबाय थानाया नंखाय। थामथियाव दङ मुम्बाइनि गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरेखौ आन्डारवालआ हुमखि होदों। मुम्बाइनि गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरेनि थाग्रा मुम्बाइनि न'खौ बेरफ्रोहोगोन होननानै आन्डारवालनिफ्राय सिगिनानै जानबुं हरदों। बे जानबुंफोरखौ गेंस्टार दाउदनि जाना हरदों होननानै फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि बे सिगिनाय जानबुंफोरनि उनाव गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरेनि न'नि सिकिउरिटिखौ बारायना होनाय जादों। ब्रैथियाव दङ बिआर फेरेंगाया बुंदों रायजो राजाफ्रा बिटिसिआव सोलायनाय लुबैयो। बिटिसि रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैबाय आरो बे खेबनि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि मोन 30 बियाबाव देरहासार जाना सरकार दाफुंगोना रोखासै होनना बुंथियो इउपिपिएल दोलोनि 14 चिरां दुवार बियाबनि बिजाथि बिआर फेरेंगाया। क'क्राझार जिल्ला 8 नं दतमा ब्लक आफाद इउपिपिएल बानजायनायाव जितेन्द्र ब्रह्मनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनि मेलाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंथियो। बे हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारियाबो नुजाथि दंमोन। खौरांगिरिनि सिगाङाव बिआर फेरेंगाया बुंबावोदि थांनाय 17 बोसोराव बिटिसि ओनसोलाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा गोबां जाख्ल'नाय आरो गेनाखान्थिजों लोमहाबनाय दंमोन। बिनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेयै सोलायनायनि थाखाय थांखि लाबाय आरो बे खेबाव सोलायगोना रोखा जाबाय होनना बुङो। बाथियाव दङ डनाल्ड ट्राम्पआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ बाख्नायदों। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फिन देरहासारनायखौ गावनि मुं खालामनो गोख्रोङै केम्पेइन खालामबाय। आमेरिकायाव थानाय भारतारिफोरनि गोसो बोनो हाबाफारियाव डनाल्ड ट्राम्पआ फिन गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ रायखांदों आरो गावनि असे लोगो मोजां दैदेनगिरि होननानै बुंदों। बेजों लोगोसे भारत आरो चीननि सिमनानि जेंनाखौ मदद होनायनि बाथ्राबो बुंदों। खौरांगिरिफोरजों सावरायनायाव डनाल्ड ट्राम्पआ बुंदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आंनि आंगो लोगो आरो बियो जोबोद मोजां खामानि मावगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।